बिजोंआ सोलोंथाइ लानायाव हेंथा होआ आंनि एक्सपिरियेन्सआव बिजोंआ एथराब माने मेजर रल नङा इंराजि राव सोलोंनाया रकेट साइन्स सोलोंनाय बादि गोरा नङा इट्स नट लाइक रकेट साइन्स सोलोंनाय बायदि गोरा नङा आंनि मोनदांथियाव दानि मुगायाव राव सोलोंनाया गोरलैनिफ्राय गोरलै जालांगासिनो दं बेफोर बाथ्राखौ बर' बिजोंजों एक्सपिरियेन्सआव बिजोंआ एथराब माने मेजर रल नङा मानो होनोब्ला हायार स्टाडिनि थाखाय मोननै बुस्थु थायो लाइक टेक्निकेल नलेज एन्ड लेंगुवेज स' माने हायार स्टाडिस थांनो थाखाय टेक्निकेल नलेज बिजों मोननैबो इम्पर्टेन्ट नो डाउट बाट mostly technical knowledge should be very clear माने solid knowledge थानांगौ हायार स्टाडिसनि थाखाय ओमफ्राय बे लेंगुवेजनि खेथ्रआव अफकर्स इन इण्डिया नों हायार स्टाडिस बुङोब्ला इंलिसानो जायो ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानो जे माने मोननै बुस्थुखौबो टेक्निकेल नलेज एज वेल एज लेंगुवेजखौबो सोलोंनाया नांथारगौ हायार स्टाडिसनि थाखाय आरो जुदि नों एपार्ट फ्रम इण्डिया एब्रडाव थाङोब्लाथ' अफकर्स इंलिश इज द अनलि लेंगुवेज बेखौ सोलोंथारनांगौ आरो आं सानो बे इंलिश सोलोंनाया मोनसे भाषासो बेयो एथ्राब क्रिटिकेल माने हार्ड जानो नाङा इट्स नट लाइक रकेट साइन्स सोलोंनाय बायदि गोरा नङा आंनि मोनदांथियाव आरो दानि मुगायाव बुंनो थाङोब्ला बे लेंगुवेज सोलोंनाया इजिनिफ्राय इजि जागासिनो दङ मानो होनब्ला जों सानफ्रोमबो जोंनि डेइलि लाइफआवनो मानो होनबा इलेक्ट्रनिक गेजेटफोरनि थ्रुयैनो बा ससियेल मिडियानि थ्रुयैनो एभ्रिडे जोङो इंलिश नुखायो सोलोंनो हाखायो स' माने टेक्न'लजिनि थ्रुयै बे लेंगुवेज सोलोंनायनि माबाया एसे इजिसिन रिसर्सफ्रा एभेलेबेलसिन जादों आं सानो माने ओंखायनो बे लेंगुवेजआ एथ्राब प्रब्लेम जानो नाङा दानि मुगायाव आरो अफकर्स आं बुंखाबाय माने लेंगुवेजल' रोंनायजों जाया बे टेक्निकेल नलेजआबो मोननैबो बुस्थुआ पेरेलेलि थांनांगौ